Hi everyone, hi लोगोफोर, hello लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों that means I hope नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान that means first time दिनैसो भिजिट खालामदों, चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। स' लोगोफोर, आं दिनै ब्लग्स लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना मिथिगौ जे आङो थांनाय समाव SSC GD नि आङो एग्जाम हैदोंमोन। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नुवाखैब्ला आं लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना बे डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकखौ क्लिक खालामनानै डाइरेक्ट आंनि भिडिअखौ नायहैनो हागोन। स' आङो जेब्ला SSC GD नि एग्जाम हैदोंमोन अब्ला नोंथांमोनजों आं शेयार खालामनाय हिसाबै आं बे समाव मैया दाख्लैसो रिजाल्टबो ओंखारबाय। SSC GD नि फाइनालथ' नङा बेयो, काट अफ बा फैबाय। स' बेवहाय आंनिबो मुङा एड जाफादों, माने आंनिबो मुं फैफादों। स' जायफ्रा सेलेक्टेड जाबाय, कंग्रेचुलेसन्स एन्ड बेस्ट अफ लाक फर नेक्स्ट स्टेप। जाय स्टेप जागोन बे जागोन फिजिकेल रानिं बायदिसिना जागोन। नाथाय आं ओरैबायदि जाबायखि आं लाइफआव खारफेराखैनो दै, नाथाय आं दिनैनिफ्रायसो खारनायखौ स्टार्ट खालामनो नागिरदोंमोन। आं फुङाव ससे खारदोंमोन, ओरैनो 1 किल'मिटारसोल' खारजादों, जास्ट ट्राइं। माने फुङाव अखा हादोंमोन नालाय, बेनिखायनो आं खाराखैमोन फुङाव। स' दायो बे समाव सानजौफु जाबाय, 2 रिंगानि बारबाय समा। स' बे समाव आं सानदोंखि खारनो नामा होननानै। बेनिफ्राय नोंथांमोना एसे बुजायहर, जेनेबा आङो दिनैनिफ्राय स्टार्ट खालामनानै हाहैगोन ना हाहैयो बायदि, खारनायाव आङो रानिंआव क्वालिफाइड जागोन ना जाया बायदि नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। स' नाजानोसै, नोंथांमोनाबो एसे आशीर्बाद हरदो। स' दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय, आं ब्लग्सखौबो स्टार्ट खालामखाबायानो। स' नोंथांमोना ब्लग्सखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना जायफ्रा होदोंमोन रिजाल्टआ माबायदि जाखो फोरमायहरब्लानो जाबाय। अके लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। आं दा न'नि साइडआवनो दंथ'यो, इन्ट्र'खौ होना लाबाय। बेनिफ्राय आं लामासो खारगोन दै, फिल्डआव खारनाय नङा आङो दा। फार्स्ट टाइम नालाय, बेनिखायनो आं फिल्डआव खारा, लामा खारनोसै आङो। 5 to 5.5 प्लास जागोन, 5+ किल'मिटार आं खारनोसै दा दिनै फार्स्ट टाइम हिसाबै। स' बेनिखायनो नोंथांमोना खारनायखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। The next day. The next day. The next day. जुलाइ माने दा जुलाइनि बायदि हाबाय जानुवारियावलागै हाखायसिगोन फावसायबाय नालाय, नङाबा जानुवारियावलागै अखा गैया नायदि जानांगौ दां। दा हराव एम्बु जानो माला बायगोन माबाया थिसुवाया? थिसुवा बायबासो जायो जोङो। हाय लोगोफोर, स' आङो दायो रानिं खालामनानै फैखांबाय। स' फाइनेलि आंना 5 किल'मिटार्सआ कमप्लिट जाबाय, बाट टाइम मेनेजमेन्टनि थाखाय एसे प्रब्लेम जाना दंथ'यो। टाइमा मेनेज जाथ'वाखै आंना, अब्लाबो
5 किल'मिटारखौ आं जेन थेन खस्थ' मस्थ' हाबाय आरोखि ना खारनो बे सानब्रैयाव आरोखि ना 4 डेसआव स्टार्टिंनिफ्रायनो आं ट्राइ खालामखादों दा हाबाय हानायालाय 5 किल'मिटारखौ कमप्लिट खालामनो हाबाय आं खारनानै बाट टाइम मेनेजमेन्टआ जाथ'वाखै दै लोगोफोर टाइमाव हाबनो हानायखौ आं ट्राइ खालामगोन थ' जायफ्रा जोबजासिम नाय ब्लग्सखौ थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लग्सजों अके बाय बाय